हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। दा बेयो जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादों पार्पल केबेज आरो बेखौ बयबो मिथिगौ नुसै आरो नुवाखैब्लाबो एबाराव नोंथांमोना मिथिसिगोन आरो बाजाराव थांबा नुनो मोननाय जागोन जे जाहैबाय गोजाराम बान्दा कबि। दा बिनि सायावनो नोंथांमोननो डिटेल्स होनो लानाय जादों। दा अदेबानि बेफोर बुंनाय बाथ्राफोरा आंनि नङा, दा बेयाव थानाय बेनिफिट्स एबा गुनफोरनि बागै खिन्थागोन आरो बेखौ टाइम्स अफ इन्डिया खौरां बिजोङाव जिहेथु फोसावनानै होदों, नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानैबो नायनो हागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन साइटफोराव नोंथांमोनहा बेनि बागै गासैबो डिटेल्स नागिरनानै लानो हानाय जागोन। बेयाव मा मा थायो, मा मा गुन आरो मानो जानो नांगौ, दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे बाहाय जास्ट शेयार खालामना होनो नागिरदों। दा बेबादिब्ला बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला जोङो नुनो मोननाय जागोन जे फार्स्टआवनो नुगोन जोङो बेयो स्किननि थाखाय जोबोद मोजां होनदों, जेराव बेयाव एन्टि अक्सिडेन्ट्सफोरा गोबां थायो होनदों आरो बेनि थाखाय एन्टि अक्सिडेन्ट थानायनि थाखाय बेयो जोंनि देहानि बिगुरनि थाखाय गोबां खामानि होयो होनदों आरो बिगुराव गोबां माने बोलो जगायो बिगुराव। दा बे होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोङो इमप्रुभ इमिउनिटि बारायो होनदों, जेरावहाय मानो होनबा बेयाव गोबां भिटामिन सि, अरेन्जनिफ्रायबो बांसिन एबा अरेन्जजों माने समानफ्राम भिटामिन सिया बेयाव थायो होनदों आरो बेयावहाय भिटामिन एबो थायो आरो एन्टि अक्सिडेन्ट गोबां दङ, बेखौ दहाय बुंखाबाय। दा बिनि थाखाय बेयाव गोबां इमिउनिटि बारायनो हायो होनदों बेखौ जायोबा। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव स्ट्रेंथेन बन्स एन्ड मास्केल, माने मा मोदोम गेहेन आरो हाराफोरनि थाखाय जोबोद मोजां होनदों, मानो होनबा बेयाव भिटामिन केबो थायो आरो पटासियाम गोबां बिबांनि थायो आरो मिनारेल्स थायो होनदों। दा पटासियाम आरो भिटामिन के आरो मिनारेल्स, बेनि अनगायै पटासियाम आरो भिटामिन के बे मोननैनि थाखाय जोंनि देहानि हारा आरो मास्केल मोदोमनि थाखाय जोबोद मोजां गुन दङ होनदों। दा बेखायनो जोङो बेखौ बाहायनो हायोबा मोजां, रेगुलारलि नङाबाबो बेखौ सम सम बाहायनो हायो। बेनिफ्राय मेनटेन ब्लाड प्रेसारखौबो बियो कन्ट्रल खालामनो नाजायो होनदों, जुदि गावनि नांगौसिबां खाजानि मोनजाबाय थायोब्ला एबा जाबाय थायोबा। मानो होनबा बेयावहाय गोबां बिबांनि पटासियामा ब्लाड प्रेसारखौ आरो माखासे हार्टनि थाखाय खामानि मावो होनदों। दा बेखायनो बियो इम्परटेन्ट होनदों। बेनिफ्राय आरोबाव बेयाव दङ ग्रेट डाइजेसन सिस्टेमखौ बियो जोबोद मोजां खालामो होनदों। दा बेनि थाखायनो बिहा मोनसे जोबोद गुन आरो मार्केटाव गोबां माने बेहा डिमान्ड दङ। दा बेयाव एसेल' बिबांनि केल'रि थायोबाबो फाइबार थायो होनदों गोबांनि, बेनि थाखायनो बियो जोबोद मोजां मोनसे डाइजेसन सिस्टेम होनदों। बेखायनो बेखौ जोङो जानांगौ, नाथाय जोंनि मानसिफ्रा गियो। गोदान गोदान मैगं मैला आबाद नुयोबा जों गियो, फार्स्टआवनो गिग्रोयो। नाथाय दासो जोंनि गेजेरावहाय गोबां माखासे ग्लबेलाइज जानायखाय गोबां फार्मार्सफ्रानो बाहेरानि बुस्थुफोरखौ मावसै आरो जायगायावनो जोङो मोननो हानाय सुबिदा खालामसै आरो फायखारिफ्राबो लाबोसै आरो गोबां मानसिफ्रानो दासो जोंनि लकेलनि मानसिफ्रा गोबां बायदिसिना बेसादफोरखौ नुनानै दासो सोलोंगासिनो दङ। दा बेखायनो खिन्थालायनांगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि लोगोसे बाहाय लाबोनाया, आरो बियो दहायनो बुंखादों नोंथांमोना बियो आंनि नङा, आंनि बुंनाय नङा, नोंथाङाबो गावबा गाव नागिरनानै नायनो हागोन एबा बेफोरबायदि गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय बबेबा बेसादखौ नुनायनि सिगां आरो नुनानै बेखौ मिथिनो थाखाय गावबा गावबो नायना लानो हानाय जागोन, सार्च खालामनानै गासैखौबो। ओंखायनो नोंथांमोनहाबो बिदि नागिरनानै लानो हानांगोन, मिथिनो हागोन आरो बेजों लोगोसे बे बाथ्राखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन आरो गुबुनफ्रावबो नोंथांमोना गोसोबायदि गावबा गाव नायनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।